हेल' गाइस आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय। नै दानिया जोङो बिशालाव दंफैयो आरोना एसे शपिं खालामनो फैदों। बिदिब्ला आंजों नायलांबाय थादो लोगोफोर। फिसाजोनि नै सेन्देल लादों आरोना, सेन्देल माखासे आरो गाननाय जोमनाय जानाय। फिसाला उन्दैखौबो न'आव गालांथ'दों आरोना खाथिखाय बेबायनो। जादों दा ओरै सोबावलाय एसे जादों दा हा ओरैनो नायनो बेखौ लानोसै ना ओरैनो मोनसे लानोसै आरो मोनसे नायबावनोसै र' दंना गैया। आव गोलैबाय। फैदो ट्रेयाव सो सस लानो र' लाजा ओरै फैलाय नै सिलि हट सस ना बाय वान गेट वान फ्रि लानांगौ ना लानाङा बेखौ मोननै मोनसे बायबा लानोसै नामा नांखागौबो ना मोननै मोनगोन लिलिया अजन जाबाय ना अजन जाबाय चलो बे बेसेबां मास्टार रल बेसेबां 70 ना मा जाखो हा माथो इयाव 70 लिरखो मा इलाय 500 ml बेनो खोमा जागोन दा Oh, ये तो क्लिंटन का है 160 फैदो जिर' ना वान मोनलाय जिर' थुया नै आइसक्रिम जाबाय आरोना बिदि बिदिफोरा। और तू कौन सा चॉकलेट आइसक्रीम जानो फैबाय नै जोंहा बाजार खालामनानै लाबोखांबाय आरोना भिडिअ बारा बानायनाय जायासै मा मा लाबोदों बेखौ एसे नोंथांमोननो एसे शेयार खालामसै आरोना नै आं मा लाबोदों बेखौनो एसे शेयार खालामसै आरोना नोंसोरजों। नै क्रन गाइखेरजों जाग्रा फिसाजोनि थाखाय लादों बेखौ, ओमफ्राय फिसाजोनि ड्रेस, ओमफ्राय नै फिसालानि उन्दैनि आरोना, ओमफ्राय नै बेखौबो लाना फैबाय, ओमफ्राय मा दंबावो नै फिसाजोनिबाव आरोना बेयो, ओमफ्राय सेन्देल, ओमफ्राय सस, ओमफ्राय थाव गुबै, ओमफ्राय नैयो मोननै बाबा मोनसे फ्रि आरोना बियो मोनथाम आरो बियो गासै बेबो फिसाजोनि आरो, ओमफ्राय नै बेबि अइल बेयो आंनि फेस वास, बेबो पेन आरोना फिसालानि, ओमफ्राय बियो फिसाजोनि ब्रास, ओमफ्राय नै बियो सेम्पु आरो बेखिनियानो आरोना लोगोफोर बेखिनियानोमोन। बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाइस मेन लाभ इउ अल बाय बाय।